जिला आफादा आंखौ खावलायदों बोसोन होनो थाखाय नाथाय आं नोंथांमोननि सिगाङाव सान्थौ गोथौजों धोरोमनि बाथ्रा आं बुंनो हानाय नङा मानो होनब्ला धोरोमनि बाथ्रा जाहैबाय बुंनायाव गोरोन्थि जानाय थालांनाय बावगारनायफोरखौ नोंथांमोननि खाथियाव निमाहा बिदो आरो नोंथांमोनाबो आंखौ निमाहा होगोन आफा इसोर बोराइ बाथौआ आंखौ निमाहा होगोन दा सोरजिगिरि आफा इसोर बोराइ बाथौ सोरजिगिरि होनना बुंनो थाङोब्ला गुदि जायखौ बुंदों सान अख्रां बार हा दै आदि धर्म सनातन धर्म आदि धर्म सनातन धर्म जेबो मोनसे धोरोमानो माने माबा जायाखैमोन आरो सृष्टि जायाखैमोन दा बाथौआनो गुदि जायखौ सान अख्रां बार हा दै गिबि जोनोम जानाय बा सोरजिनाय बे सोरजिगिरिया सोर होनब्ला नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौ बे नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौआनो सान अख्रां बार हा दै गुबुन राव बेखौ मा होनना बुङो गुबुन रावा खेथि अपतेज मुरुगुम खेथि अपतेज मुरुगुम खेथि माने हा अप माने अख्रां मुरुद माने बार बियुम माने दै संस्कृतआव बुंदों खेथि अपतेज मुरुगुम माने सान अख्रां बार हा दै बे बिलाब लाथा नैबे सान नैबे जाबाय साननि सोरगिदिं बे बिलाब लाथा सलार सिस्टेम सानखौ सोर सोरजिनाय बेखौ बुंनाया गोब्राब सानखौ आफा इसोर बोराइ बाथौआनो सोरजिदों बिनि अनगायैबो गिदिर हानि लदा नैबे बुहुमा नैबे बुहुम नैबे जाबाय बुहुम बे बुहुम बायदि गिदिर हानि लदा बे हा लदा बियो 8टा हानि लदा बियो बे हा लदाखौ सोर सोरजिदों नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौ बिखौ सोरबा देबताया सोरजियाखै महादेबाबो सोरजियाखै बिष्णुआबो सोरजियाखै श्री कृष्णआबो सोरजियाखै स्वयं बेखौ सोरजिदों सोरबा नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौ बिथाङासो सोरजिदों बेखौ बे हा लदाफोरखौ हाथरखि हाला माखासे हाथरखि दङ बेफोर हाथरखि हा मोनफा हा थरखि अरखि बायदि थरफा हा बेफोरबो हाथरखि नाम बेफोरबो हासो फिसा ग्रह आरो गिदिर ग्रह गासैबो नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौआनो बेफोरखौ सोरजिदों बिनि अनगायैबो गुबुन ग्रहफोराव जिब जिबि दंना गैया बेखौ बुंनो हाया दा बिगियानिफोराबो बुंनो हायाखै दायो बुहुमाव मा दङनो जिब जिबि सारिमुथि प्राणी जायखौबो जिबि मोनब्रै सारिमुथि प्राणी होनना बुङोब्ला जिबि मोनब्रै मा जिबि मोनब्रै बियो उरन भ्रमण गजन बुरन उरन भ्रमण गजन बुरन उरन माने बिरबायनाय भ्रमण माने थाबायनाय बुरन माने सानस्रिनाय
आरो मा गजन गजन माने दंफां लेथा लेथि बे हानिफ्राय बेरखांनानै रज'नायखौनो बुङो गजन दा उरन होनना बुङोब्ला फिसा दाउनिफ्राय गिदिर दाउसिम बिरबायनाय भ्रमण मोस्रोमनिफ्राय मैदेरसिम थाबायनाय बुरन खांख्राइ ना जिबौ दै सिङाव थानाय थब्ल'नायफोरखौ बुरन गजन रज'नायखौ बुङो फिसा दंफांनिफ्राय गिदिर दंफांखौ गजन बिसोरो थाबायनो रोङा दंफां लाइफाङा थाबायनो रोङा दाबसेयानो बेरगोन दाबसेयानो बोरायगोन बेयावनो थैलांगोन आरो बेखायनो माने बै सारिमुथि प्रानिखौ नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौआ सोरजिदों बिनि बे सारिमुथि जिबिखौ उरन भ्रमण गोजोन बोराइ बिरबायनाय थब्ल'नाय सानस्रिनाय बे सारिमुथि प्रानिखौ जाहोनानै फोथांना लाखिनो थाखायनो मा सृष्टि खालामगोननो माइनाव बे सारिमुथि जिबिखौ जाहोनानै फोथांना लाखिनो थाखायनो आफा इसोर बोराइ बाथौआ आदार हिसाबै मा सोरजिना होनो माइनाव आदार बे माइनाव आदारखौ जानानै जिब जिबिफोरा थांनानै थायो दायो ओरैबायदि मा सिरिखो ओरैबायदि बेमा गुमा ग्रासहपार बे गुमाया मा जायो माइ बिलाइ दंफां बिलाइ नङा होमबा गुमाया मा जायोब्ला माइ बिलाइ दंफां बिलाइ गांसो जानानै गुमाया थांनानै थायो ने किखाय फरिङै किखाय गसर पात थानर पात ঘাঁ এইবিলাক খাই গছতে ফৰিঙে বাচি থাকে গতিকে এই ফৰিঙক কোনে খায় গুমাখौ মায়া जायो बेमा फ्रक इमब्लु मा जायो गुमाखौ जायो दायो दा गुमाया माइ बिलाइ दंफां बिलाइ बेखौ जानानै गुमाया थांनानै थायो दा इमब्लुआ गुमाखौ जानानै थांनानै थायो गुमानि थाखाय इमब्लुनि थाखाय आदारा जाबाय गुमा दायो इमब्लुखौ माया जायो बे इमब्लुआ मा जायो इमब्लुखौ सोर जायो जिबुआ जायो नङा होमबा दायो जिबुनि आदारा जाबाय गुमा जिबुनि आदारा गुमा दायो बे जिबुखौ सोर जायो दा फैलायबाय नै मा बेयो सिला बा इगला मा जायोनो जिबु जायो आरो जिबुखौ जानानै सिलाया थांना थायो बियो गासैबो बोराइ बाथौ बियो बेखौ जानानै थांना थानाय दिनै मुसा सिंह बा लाइनफोरा मा खालामो हाग्रानि जुनारखौ होसो अरथारो जोङो दुखु खालामो एसे नायलो जालो बे मैदेरखौ नायलो जालो हरिनखौ मैखौ अरथाबायनानै जों दुखु नाङो खिन्थु दुखु नांना मा जानो आफा इसोर बोराइ बाथौनि सोरजिना होनांदों नालाय दा बेनिखायनो बियो बेखौ जाहोनानै फोथांना लाखिनायनि बेबस्थाखौ आफा इसोर बोराइ बाथौआनो होदों बेखौनो बुङो माइनाव दा मैया थांबाय कालि फुजा
सिगाङाव थांबाय लोक्षि फुजा लोक्षि फुजाखौ ओरैबायदि खालामो समायना आइजो टुपि गाननाय आखाइयाव माइरंनि दिहु सारि गाननाय समायना मुर्ति बनायनानै मा खालामो मुर्ति बनायनानै बेखौ सिबियो बेखौ मा होनो लोक्षि फुजा बास्तबाव मोगथाङाव आरो हिन्जाव मानसि लोक्षि दङ ना सोरबा मोगथाङाव लोक्षि माइनावफोरा लोक्षि नामा नंगौ माइनावफोरा लोक्षि खिन्थु लोक्षि बायदि देबता जोंथ' नुवाखै बास्तबाव गैया माइयानो लोक्षि बे बुहुम बिखायाव जेसेबां गोखा गोखै गोबाब बाबसै गोदै गासै जिबि मैगं थाइगं फिथाइ सामथाइ गासैखौबो आफा इसोर बोराइ बाथौनो सोरजिनानै बेफोरनो जाबाय माइनाव माइयाबोथ' दंफां फिथाइ दंना गैया माइयाबो दंफां फिथाइ माइ गरसेखौ हायाव गानना दोन माइ गरसेखौ हायाव गानना दोनोबा खोथिया रज'गोन बियो बे खोथियानिफ्राय हाजार बिजार माइ नंगौना नङा बे खोथियानिफ्राय हाजार बिजार माइ सृष्टि जागोन नाथाय जोङो माइ गरसेबो सृष्टि खालामनो हाया जोङो बिबार दाइसेबो सृष्टि खालामनो हाया गांखो दाइसेबो सृष्टि खालामनो हाया माइरं गरसेबो जों सृष्टि खालामनो गासैखौबो आफा इसोर बोराइ बाथौआनो होनानै दोनजोबखादों जों मात्र माइनाव सिबाय जोङो बर्थमान जोङो सोरबा साख्रि मावो सोरबा आबादारि सोरबा ठिकादार अनेक बेखौनो मा होनो माइनाव सिबिनाय जादों मिथिगोना दा लाइमोन आफादा माने दिनैनि लाइमोन आफाद लाइमोन कानेक्सनाव मा जादों सोलोंथाइ लानानै बिसोरो सानसेयावबा समाजखौ दैदेननो हानाय गोहो गियान मानिफ्राय मोनगोन माइनावनिफ्राय मा मोनो जोङो गोहो एनार्जि माइनावनिफ्राय मा मोनो जोङो गियान बे गियाननिफ्राय जों मा मोनगोन न'खरखौ दैदेननो हानाय गोहो समाजखौ दैदेननो हानाय गोहो माहारिखौ दैदेननो हानाय गोहो बे गोहोखौ जों मानिफ्राय मोनगोन माइनाव आदारनिफ्राय जों मोनगोन बेखायनो लाइमोन आफाद दिनैनि लाइमोन आफादा गाबोननि मोनसे नागरिक साफ्रोमबो लाइमोन आफाद सेंग्रा सिख्लाफ्रा बे सोलोंथाइ धोरोमारि गियान स्पिरिचुवेल नलेज लाफानानै गाबोननि माजों संसार जानानै फोलाबसे जिउखौ गावनि संसारखौ दैदेनलांनो थाखाय मा नांगोन जोंनो स्पिरिचुवेल नलेज सिजौआरि गियान बेखौनो जोंनो नांगोन दा लानायनिबो सम फैना थाबाय लानायनिबो सम फैबाय जायो दा बेखायनो बुंदो माइनाव माइनि न' माइनाव जागोसे itu আমি কি করো नैबे जाबाय बान्दा नैबे जाबाय बान्दा माने माइनि न' माइनाव जोङो नों मा थाङो आं न'आव थांसै न'खौ नावबो होनना बुङो आं न'आव थांसै माइनाव माइनि न' माइनाव माने अननायखौनो माइनाव होननानै बुङो बे माइनावखौ जों बोसोर मोनसे आबाद मावबाय सान्दुंखौ नेवसिनानै अखाखौ बारखौ नेवसिनानै जों आबाद मावबाय दुब्लियाव बे आबादखौ जोङो मा खालामबाय दाखालि थांनाय माइ काति फोरबोआव जों आलारि फोजोंनानै जाहाथे गोग्गो साइराब जायालासेनो गुग्ला जायालासेनो गोग्गो फिथाइ मोननो थाखाय जोङो थाइगिर खुंनि आलारि बाथि बनायनानै दुब्लि सावबाय नङा होमबा सावखांनानै दिनै आघुन दानाव जों बिजौ लायगोन आघुन दाननि माइ बे आघुन नुवा जानायनि सिगां जों 7 दिनाव जों मा होनो माइ बिजौ लायगोन बेफोर हारिमुवा गोमालांबाय माइ बिजौ लायनाय हारिमुवाबो गोमालांबाय दा गसा जानाय हारिमुवाबो गोमालांबाय
आंनाव माइ गोदान आसु माइ गायदानाव गसा लायोमोन दुब्लियाव आलाबायदि फोजोंमोन दा बेबो हारिमुआवबो गैला बे सरकारि माइ फैबाय सरकारि माइ फैनाय लोगो लोगो हारिमुआ गोमालांबाय दा माइ बिजौ लायनानै हारिमुआबो गोमालांबाय जों बेखौ बोखांनांसिगोन दा जिल्ला आफादाव रायज्लायनानै जों बेखौ बोखांनांगोन हारिमुखौ गोमानो होनानै बे खोब मोजां मोनसे हारिमु बियो नङा होमबा दा बेखायनो माइनि न' माइनाव अखानिफ्राय अखा नांसि जोङो माइ माराखौ नाबाय माइ नारा नाखांनानै माखो माइखौ जोंबो सोना दोनबाय बोसोर मोनसे जानो थाखाय जों माइखौ बेयाव खोब मोजां जथन खालामनानै दोनबाय जों नङा होमबा खोब मोजां जथन खालामनानै बेयाव सोनानै दोनबाय जोङो अखा नांसि सान्दुं नांसि खोब मोजां जथन अनसि दा बेखायनो बेखौ बुस्थुखौनो बुंनाय जादों माइनाव अननायानो जाबाय माइनाव जों बेनिफ्राय मा खालामनो जोङो नांगौ जायोब्ला माइ दिहुननानै लामनानै सौना जायोमोन बेफोर गोदो जितानिकि मा अरनि आबिष्कार जाबाय दा मानगोनां रायजो राजानो थांमोन आं बारा फोलावनो सानाखै जा बिथोन फैदो समा बारलांबाय थादो ओंखायनो आं दसे सम बुंनानै आं फोजोबनो सानबाय एजेन्डायाथ' बहुद दङमोन गोलाव एजेन्डा दंमोन समा थोलिया माब्लाबा मोनसिगोन दा बेखायनो बे माइनावा जोंनि थाखाय माने दरकार जायोबा जों बेनिफ्राय दिहुननानै जोङो संना लाबोना जानायानो जाबाय अनसि खालामना जानाय जाबाय माइनाव बे माइनावखौ आलानि खालामनाङा होनना बुंदों आलानिबो खालामनाङा नायनो बानाय जानाङा नेवसिनाङा होनना बुंदों आरो बे माइनावखौ नेवसिबा मा होनो रसा नाङो होनना बुंदों थायोनो बिमाया गोजान गोसोम महलानो खुंख्लाय बायदि दाबिला बाबुर बायदि दागोराव दाबा बिमानाव अराय जोंखो खुंख्लाय बायदि दाबिला बाबुर बायदि दागोराव दाबा बिमानाव अराय जोंखो बे सान मोजां बोसोन दा बेखायनो बे माइनावनिफ्राय जों मानो गियान सोरां गियान बे गियाननि गेजेरजों न'खर दैदेननो हानाय गोहो समाजखौ दैदेननो हानाय गोहो रायजोखौ दैदेननो हानाय गोहो माहारिखौ दैदेननो हानाय गोहोखौ मानिफ्राय मोनो जोङो माइनावनिफ्रायसो मोनो जों गियान बुद्धि स्ट्रेंथ एनार्जि स्पिरिचुवेल नलेज सोरो माइनावनिफ्राय मोनो दा नेचार इज फिजिशियान मिथिंगायानो सिकित्सा मिथिंगायानो डाक्टर नेचार इज फिजिशियान मिथिंगायानो डाक्टर नंगौना नङा माबोरै मिथिंगाया डाक्टर मिथिंगायानो होना दोनदों गोजा गुफुर माने बायदि माने मेडिसिन गोखा गोदै बाबसि गोखै बेफोरबायदि फिथाइ सामथाइनिफ्राय जों मोनो मैगं थाइगंनिफ्रायबो मोनो दा बिसोर गासैबो मेडिसिन हिसाबै बाहायो जों बेखायनो बुंदों नेचार इज फिजिशियान होनना बुङो नेचार इज मनुफेक्सार दा मेडिसिन देट मेन आरो मिथिंगायानो जोंखौ फोथांना थाखाय मेडिसिन तयार खालामनानै दोनदों जोङो फिलु जायोबा मा जायो नारजि मैगं फिलु जायोबा नारजि बुजायनो थाखाय फिलु गथ'फोरा फिलु जायोबा नारजि मैगं दौना होब्ला फिलुआ बाहाया मेडिसिन नारें बे मा होनो जुगुगुरि बे मा होनो आनारसनि बिजौआ बे फिलु बाहेर होनाय मुलि माखासे बेबायदि गोखा मुलि दङ फिलुखौ बाहेर खालाम फिलुखौ बुथारनाय फिलुखौ उदै सिङाव थानाय फिलु बिदै फिलुखौ बिदस्थ' खालामनानै मुलिया जोंनि नेचार आफा इसोर बोराइ बाथौआ न' होना दोनखादों जों माथाय बेखौ बाहायनो नांगौ बेखौनो नेचार इज फिजिशियान होनना बुंदों दा फोजोंसैनो सार नारमायखौ मोनदि बिना माबाय आरो दसे दा बाथौ जोङो बुङो बाथौ माने बोराइ बाथौ बोराइ बाथौआ सोर बाथौ बोराइआ सोर बोराइ बाथौआ सोर बाथौ बोराइआ सोर बोराइ बाथौआ जाबाय सोरजिगिरिखौनो बुङो बे जाबाय सोरजिगिरि माने सिजौ बे सोरजिगिरिखौ बुङो बोराइ बाथौ मोनबानि बिगोमाखौ बुङो बोराइ बाथौ
आरो बे मोनबादों दाजानायखौ जोंखौ बाथौ बोरायना बुंदों मोनबादों मा बे मोनबा बे मोनबा ओंथि बियो दायो मोनबादो दाजानाया जाबाय ओरैबायदि नैबे जाबाय मा खर'आ मा सान बार हा दै बे साना जाबाय थै साना जाबाय थै बे देहायाव थानाय थै साना जाबाय थै अख्राङा जाबाय मेलेम आरो बारा जाबाय बिगुर बारा जाबाय बिगुर आरो हाया जाबाय मा हाया जाबाय हा रोदा बेगें हा रोदा बेगें हाया जाबाय बेगें हा मोदोम बे जाबाय हा दैया जाबाय हासुदै गोलोमदै दैया जाबाय हासुदै गोलोमदै दायो बे जाबाय दे दा मोनबादों जोंनि देहाया गथिक बे मोनबा सान अख्रां बार हा दैजों जोंनि देहाया दाजानाय बे मोनबा जिरादजों जोंनि देहाखौ मेलेमा जाबाय मा अख्रां थैया जाबाय सान बिगुरा जाबाय मा बार नैबे मा होनो हाया जाबाय बेगें रोदा दैया जाबाय मा हासुदै गोलोमदै बेफोर जाबाय गासैबो आफा इसोर बोराइ बाथौजों सान अख्रांजों दाजानाय जों जिबिफ्रा बुहुमाव जेसेबां जिबि दोङो सान अख्रां बार हाजों दाजानाय बेखायनो जोंखौ मा होनना बुंदों जों बाथौजों दाजानायखाय जोंखौ मा होनना बुंदों बाथौ बोराइ जों जाबाय बाथौ बोराइ मिथिगोना आगैमोन जों जाबाय बाथौ बोराइ आरो सोरजिगिरियासो नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौ बिखौ बोराइ बाथौ होनना बुङो आरो जोंखौ मा होनना बुंगोन बाथौ बोराइ बेयो जाबाय बे मा होनो सुप्रिम सल मा नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौआ बे मा होनो परमात्मा जों जाबाय आत्मा आरो परमात्मा आत्मादो परमात्मादो लिंक थायो
जों जि सानो आफा इसोर बोराइ बाथौआ मिथियो गोथार बुंब्लाबो आफा इसोर बोराइ बाथौआ मिथियो सैथो बुंब्लाबो आफा इसोर बोराइ बाथौआ मिथियो नंखाय बुंब्लाबो आफा इसोर बोराइ बाथौआ मिथिखानानै दं बेखायनो माने मिथिसारग्रा देरहासारग्रा जोबनो रोङै जोङो मा खालामो मंगलबार सानाव जोङो बेखौ बाख्नायनांगौ बाथौसालियाव थांनानै बाख्नायनांगौ आरो गाबनांगौ सोरजिगिरि नुवाखै आंनि गसाइ बोराइ बाथौखौ जों बाख्नायोब्ला आत्माया गोजोन मोनो आरो सान्ति गामियावबो जों खौसेथि थानो हायो गोथार गोसोजों जों खौसेथि गोथार गोसोआनो सान्ति जेराव गोथार थागोन बेयाव सान्ति थागोन जेराव सान्ति बेयावनो गोथार नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे खावलायनाय लेखा आंनो नोंथांमोननि गेजेराव फैनानै आं फंनैसो बिबुंथि लाखिबाय बिबुंथि लाखिनायाव माखासे थालांदों गेना गोरोन्थि जालांदों बिनि थाखाय नोंथांमोननि खाथियाव निमाहा बिबाय धोरोमनिबो बाथ्रा जाहैबाय जोबनायाव दिनैनि बे साननैनि हाबाफारि लानानै दिनै नैथि साननि गोथार आरजनि समाव आरजआव बाहागो लानाय आंनि बिदानि बैसो फंबायनि बैसो आब'नि बैसो बिनानावनि बैसो गासै रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि फिन अननाय आरो सिबिनायखौ जासिफिननानै आंनि जोबथा बिबुंथिखौ बे समावनो दोननाय जाबाय जै